sosial media no abang pore pulen okulum ka buagar no जों तीनटा नर्माल बिमान कारण हाय थानाय 14 तारिख रविबार টিউকেএস সংগঠন হইতে চিনি বরমগানা এমএলএ ন কাইসা সংগঠন অনুষ্ঠান খাইজা চিনি কানি বুংখा পিজमा কানি नका जरां खा दरना सारिकनि दुइटा आरेटा बायखाना आसमय न आनि नगो प्रत्येक सानडे रजामनि काइसा क्लासनि गताबो चिनि तिबार मथानि सराय न इउ सराय प्रजेक्ट फाइलेजा गबर खाना काजे आंदो फाइनाय चिनि एमएलए न টিউকেএস नि हइते संगठन অনুষ্ঠাन दै दं जे इको तलावनो आन काकान नगो गाके थांनि बर माने लेखा मालायनि बरनि कामायने पक्ष लेखा जेतु चिनि एलाकानि विधायक सेके तो जतन पावे मालायनि अधिकार दं गताबो जों तिनि पत्रिकाखौ नायमाले ताम खानाका तामनुखा आजकेर फरियाद पत्रिकाओ आं बुद्ध उत्तम दानियल से कयजन बरं न आरो तालांनाय आरो दहरनाय आ प्रग्राम न बांसा फाइना बगिनाय बर' दहरनि एरें एरें मात्रा जों बेरजाखा जों हाताय दखन हामजानाय बरक चिनि अचलम विधानसभा केन्द्र चिनि महाय कुनु रेकर्ड करिखौ तिनि जों माके एरें एरें मात्रा मासामानि जों आबो तुदिनि अपोज खालायो जों आबो आपत्ति खालायो तुदिनि जे जदि तमुनो फाइनाय साल तिनां जदि एरें एरें जों मनम खालायै न मात्रा मात्रा दं हाके जों कुनु जागाव थाया जों तुदिनि आसक दं हामबाय बुसुंबो चिनि बरम गोनां एमएलए न तै बरम गोनां एमडिसि न ओमजे जों एरें एरें मात्रा मासामानि आबोनो रगैनाय একটা সুস্থ তদন্ত খাইनांथों इनभेस्टिगेशन खाइनांथों कारण दानि मो जों इंडियानो इंग्रि रेखा पत्रिका माध्यमे आबो जों कयनाय चिनि तल हइते चिनि बरमगा एमएलए न बरमगा एमडिसि न मनि सुस्थ এটা তদন্ত खाइनाय मन स्राय स्राय खाइनांथों हामबाय मीडिया चैनल दं न ओ जे मियानि पार्टी मुंतैनाय ओ जे दाबो पत्रिका रो गायदंमानि बुजाबाबो ओंखाय सिनि युथ नि हइते सानामो संगो যদি বসকাঙ্গ সিনি বরমগান এমএলএ তাই বরমগান এমডিসি অবনো যদি जोंनो मीमांसा खायदोंमोन तदन्त खायनाय मीमांसा যদি नो खायमा खांगे तो गाहाम যদি खायमाले आंखाय जों उयुथ नि हइते थेके जों आनि पोस्ट नि रिजाइन रैनाय आं बुवागारनो ना सापर्ट खायतंनाय हेपन आं नगो आसुगै बुवागारनो सापर्ट खायतंसिन लेकिन हम युथ नि हइते चरलां युथ नि थेके गटा ककमा साजिनाय आं तो पलिटिकल मन फार्स्ट टाइम बुबा गराना नाहरे अंकर माने बुबा लगे नाय के ताबो अंकरने सिनि कष्ट खाय जतन कष्ट खायले गर सुदु युथ सिमिया जतन कष्ट खायले जों ताबो गर सिनि कताल एमएलए माखा सिनि बरम गनान सुबुद देबरमा सिनि एमएलए इनके अरो ताबो किसुता ताम नुजा तंखा अजागाव एरें एरें माजरा बेलायनाय बबायबो के नांलाय केबंलाय तंलाय आम तिं खांगन के तामुन थां सिनि युथ दंनि जारा युथ दाबो गताल बासै फायनाय र जारा गताल लामाव फायनाय र बुवा गान नाहरि फायनाय र किछुता समखौ बोखाबाय थाङो बुवा गान लगेने फेमेन हाके नु खांगन के दल बाय दल जदि मगे केबन लायके बोखाबाय थाङो के जाते न मनि सঠিক तदन्त खायनाय सिनि दाबो सिनि एमएलए सिनि एमडिसि मनो तदन्त खायनाय जाते मनि मीमांसा खायना नंथों मीमांसा खाय जदि मगे लायखांके मिलिलायनाय बसकांगो तेबो गाहाम लामो जों बुबा गारने लगेरिनाय तेबो गाहाम लामा आबो मानाय आर मोहायके जदि न मीमांसा लाया बयबो नांनाय दंनाय खांके सिनि युथ बोखाबायनाय आंनि जिबो बोखाबायनाय पोस्ट रबिया कारिनाय ताम्मा खायना जों नगा आसुगै दंनाय कोनो पार्टी थाया नगा आसुगै बुबा गारनो लगेरि मा दंसिनाय फिलो अंखरिया बनो बुबा गारनो नगा आसुगै बुबा गारनो लगेरि दंनाय हामबाय तामनिके मिया जे बथला तै कति थांगा अमो बेलाखिन सिलामि सिंसापाव अबना अम भैरबनो आं बेलाखिनो साजागिया अबना आं फनदों खायो एगे पियाबा तिब्रमा थाबो जतनो कायसा बकायसा आबो कोनो दिन पातिनि माने तामके जत पाल हके सालजाय दं किन्तु ओ बिसिंगो बबो मुसलायो बबो अखानि सालायो बबो बिसिंतै कखनो अम हायगे तो एकन मते खेबन जायाबो दले बिसिं जे कासे फाराग नि दंखा आबो ताम दुनिया फाराग खा आवनि बागैनो अमनो सिद्धांत फायनायनि बागै सिनि बरम गोनां सुबुद देबरमा बमनो समसुनो फायमारनाय
संशोधन खालाया गांके जों जतनो नगो आसुगुनि दंनाय परिष्कार कक शुधु जों चिनि लगिबो अनेक बरफ दङ जों पारावो जों रिंखांखांके जेखुनु पारावो जों रिंखांखांके अ बरफ फाया दङ सिमाया कुनु मते केपन सुमा फायो के किनि जोंहाय बरफ दङ किसेपन ना हालिया नुगलिया ना नुगतो तिबो नुगिया हाय अम हाय बरफ रखम दङ किब्रमा थाने तार आंखो स्राय सानायसै पार्टी मुंले तांग बप्ति पार्टी लाखा अब बप्ति नो तुइने किनि सामन तो बिसिंनि कप दङ अनेक तान कायसे अब तामका अब सातुगिया कक हाय साना थांगा अनेक कक गोबां दङ अब कारण कायसेया दलनो नायखांगे ते कायसे दलनो नाया कायसेया अमहाय दंखांखांगे आव भाइके सालायनिबा कायसेनि तिसेयाव ते कायसेनि तिसेंगा भाइके सालायनिबा अब दलनि बिसिंनि दं अबहाय फाराग दं नायखा कारण तामनि बागै आखाय इंखामालाय अब बिसिंगो दङ अब कारण बिसिङाव ताम अबंके जारा कष्ट खालामनाय दंखा जे कष्ट खालामनाय रखनो किसापन हाया नाहा नांगौ बरखनो इनके बरखनो तैनियन नाहार कांखांके तेबो फानबा खमो दिफ्रमा था ओ सिनो सयलाम केन्द्र ताव बायदि बायदि हाय नरमै दं अब कुरुबै थाना नाय दं वाजाक दं माने अब पिसार जागि थाना नाय दं गाहायनि बागैनो आं स्राय ककनो सानाय अब सिनियर एमएलए सम एमबिसि सम फाइनियाव मन दाति के मिमांसा खालायदों सफल खालायदों खायाखै जों जतन नव आसुगैनो दंखिनाय साबो बरफ गोसोआव सायमेना नुगै मानायब्ला जतन हामबाय आंहासो कक सालिया जतन बिदि फुंखा हाम खुलुमबाय।